थांनाय बोसोरसालिया जथुम्मायाव बिबान मोननाय मिरु बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरखौ दिनै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा। दिनै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा मिरु बर' थुनलाइ आफादाव बिबान मोनफिननाय लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर', नेहाथारि प्रणब ज्योति नार्जारि, सोद्रोमा पनिन्दर बसुमतारि बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। रांगापारा फरायसालिमानि डिजिटेल सावरायमा नयंआव खुंनाय हाबाफारियाव सनितपुर जिल्लानि बर' थुनलाइ आफाद आरो गासै दखरा बर' थुनलाइ आफादफोरा मिरु बर' थुनलाइ आफादाव गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ गाजा गोमजायै बरायदों। बर' थुनलाइ आफादनि थांनाय 6 बोसोर गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावनायनि उनाव देग्लाय जि जोंनि 62थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मानि थान्दै आफादा आंखौ फिन मिरु आफादनि सासे लेङाइ आफादगिरि महरै बिबान होनाय एबा सायख'नायाव आं थान्दै बिथांमोनखौ साबायखर जासियो, बर' थुनलाइ आफादखौ साबायखर जासियो आरो दिनै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोदानै लेङाइ आफादगिरि महरै सायख'जानायनि थाखाय आंखौ जि बरायनाय हाबाफारि लादों, बेयाव आं गोजोननाय फोरमायदों आरो बर' थुनलाइ आफादनि आरो बर' माहारिनि मोजांनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय आं अरायसम गावनो थियारि जानानै थागोन आरो उन्दैनिफ्रायनो माहारियारि आफादफोरजों खामानि मावबोनाय मोनसे हुदा थानायलाय इयुन समावबो बिबान थाबाबो आरो बिबान थायाब्लाबो बर' माहारिनि मोजांनि थाखाय अरायसम खामानि मावलांनो थाखाय नाजागोन आरो देग्लाय सनितपुर जिल्लायाव आंजों लोगोसे प्रणब ज्योति नार्जारि बिथांखौबो सासे नेहाथारि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि मिरु थान्दै जथुम्मा सायख'नानै होदों। बिनि थाखायबो सनितपुर जिल्लाबासि बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो फनिधर बसुमतारि बिथांखौ सासे सोद्रोमा हिसाबै सायख'हरदों आरो जों साथामबो कलेजाव जों खामानि मावो दासान्दि आरो गोजौ सोलोंथाइ गोनां मानसि हिसाबै सनितपुर जिल्लानि बर'फ्रा गोदान बिबानगिरिफोरनि फारसे आसा खालामदों, मिजिं थिदों आरो आंहा फोथायनाय दं गोदान मावफुं आफादाबो जोबोद गोख्रोङै खामानि मावनो हासिगोन। आफादगिरिया सासे सानगोरों मानसि, बैसोगोरा मानसि, बर'नि इन्टेलेक्सुवेल पार्सन आरो गाहाय नेहाथारि जाय सायख'जादों बिथाङाबो गोबाव समनिफ्राय खामानि मावबोनाय रोंगौथि थानाय सासे मानसि। बे हिसाबै आङो बर' थुनलाइ आफादा इयुन समावबो मोजाङै खामानि मावलांनो हागोन बेखौ आं फोथायदों। सारा थांनाय 6 बोसोर बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावनाय समाव आं गिबि खामानि हिसाबै आङो जोंनि बिबानगिरिफोरनि गेजेरावनो आं बिबान राननायनि खामानिखौ मावदोंमोन। डिसेन्ट्रेलाइजेसन अफ रेसपन्सिबिलिटिस बेखौ खालामदोंमोन। आङो लेङाइ आफादगिरि बिथांमोनखौ सोरखौबा थुनलाइ बिथिङाव खामानि मावनायनि दायथ' होदोंमोन, सोरखौबा एकाडेमिक आरो सोरखौबा आफादारि बायदिसिना जेंना आरो बिथिंफोरखौ लानानै बेबायदिनो नेहाथारिफोरखौबो जोङो सायख'नानै होदोंमोन। सोरबा अफिसियेल खामानि मावगोन सासे नेहाथारिया जोंनि मावख'नि जिफोर गुबुन बिथिंफोर बेखौ नायगोन आरो गुबुन सासे नेहाथारिया थुनलाइयारि जौगानाय जोंनि मावनो गोनां खामानिफोर बेफोर बिथिंखौ नायनायनि बेबायदि आङो डिसेन्ट्रेलाइजेसन अफ पावारनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि जि खामानि मावनायनि आदब बेखौ गोख्रोंसिन आरो गोख्रैसिन खालामनो नाजादोंमोन। मेट्रिक आनजादाव सोंथि बिलाइनि जि सिगां फोसावजानाय बेथ' माने गोख्रों रावजों सोंखारिनो गोनां बाथ्रा आरो सरकारा एबा सेबाया बिनि सायाव जि रोखोमनि जोथोन लानांगौमोन बेबायदि हयथ' निस्सय लानायाव फेलें जादों, जायनि थाखाय बेबायदि जाथाया सोमजिदों। जों सरकारखौ खावलायो जाहाथे बेबायदि जाथायफोरा जाहाथे इयुनाव जाया आरो CIDनि जि इनकुवेरि होदों बेनि रिपर्टआबो थाबनो ओंखारनांसिगौ आरो दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ। दा आसाम सरकारा NEP-खौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव आसामनि गोबां हाइ स्कुलफोरखौ हायार सेकेन्डारि थाखोसिम आपग्रेड खालामनो थांखि लादों आरो डेफिनेटलि बर' बिजोंनि हाइ स्कुलफोरखौबो हायार सेकेन्डारिसिम लांनांगोन। बे बिथिङाव सरकारा गिबि खेबाव
बड'लेण्डनि बाहेराव गं 16 हाई स्कुलफोरखौ हायार सेकेन्डारिसिम आपग्रेड खालामनायनि मोनसे अफिसियेल प्रसेस खालामबाय थादों आरो बिटिआरनि सिङावबो माखासे फरायसालिफोरखौ आपग्रेड खालामनायनि मोनसे प्रसेस सोलिबाय थादों आरो फोरोंगिरियाथ' जेरावबो गैखाया दा बे गोदानै आपग्रेड जानाय जेसेबां जोंनि हाई स्कुलफोरखौ हायार सेकेन्डारि खालामगोन बेयाव गोदान एपइन्टमेन्ट होनांसिगोन दा बे गोदान एपइन्टमेन्ट गोदान फोरोंगिरि थिसनथाइनि फर्मुलाखौ दाबो सरकारा फोरमायथ'वाखै माने रायजो राजानो मिथिहोआखै जानो हागौ बे ट्रेन्सफार एन्ड एडजास्टमेन्टनि गेजेरजों फार्स्ट फेजआव बेखौ खालामगोन आरो बिनि उनाव एडिसनेल गोनां जानाय पस्ट क्रिएट खालामनायनि मोनसे राहा लागोन जों सरकारजोंखौ जेब्लायबो नारसिनगोन जाहाथे बर' बिजोंनि आपग्रेड जानाय हायार सेकेन्डारि स्कुलफोराव जाहाथे नांगौ जखानि फोरोंगिरि मासे सोरजिनानै एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्था खालामो जानानै जोबोर गोजोननाय मोन्दों रंजाखुसि मोन्दों दिनै बेखायनो सानै बिबानगिरि मोननानै जथेस्थ' माने गोजोननाय मोन्दों आरो जों जाहाथे जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव माने जेंना जेंसिया बांसिनथार गुबुन जिल्लानि मादाव बेखायनो जों देग्लाय लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' सारखौ आरो नेहाथारि डक्टर प्रणब ज्योति नार्जारिखौ मोननानै जों माखासे आरो थालांनाय जाखिनि जेंना जेंसि फरायसालिफोरनि बेखिनिखौ मावफुंसारनो हागोन बेखौ मिजिंथिदों थ' बे पस्टनि बेलायावहाथ' जों खावलायनोसो हायो जों अलरेडि डाटाखौ बुथुमनानै आइएसखौ लोगो हमनाय माबा सोलिगासिनो दङ थ' गाबोननो थांनाय जागोन जों जा हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामगोन बे डाटाफोरखौ जिरै नागिरदों बेखिनिखौ बुथुमनानै जों रेडि खालामनानै बेथ' दुखुनांथाव बाथ्रा जादों बेयो बर्डनि दुखु दङ आरो जा प्रेस दङ बिथांमोननि एसे फैसार मोननायनि मोनसे सुलु बाहायदों होननानै जों सानो आरो माने थ' बार बिबायदि जुदि पेपार लिक जानानै बिदि बेक खालामबाय थायोबा जायफोर उथिहांबोनाय जाय माने आनजाद होग्रा गथ'फोर बिसोरनि भबिसतखौ माने धंस' खालामनायनि अनगा जेबो जायाखै बेयो समाजारि बिथिङाव लाइमोनफोरनि थोजासे मदद नागिरो बिथांमोनानो भबिसत हादरनि नोगोरारि जिल्ला बे हिसाबै बिथांमोननि मावनांगौ खामानिया गोबां दङ बे हिसाबै जों बिथांमोनखौ जों लोगोहा थाफानानै जाखुनु जौगानाय थुनलाइयानो जा हारिमुआवनो जा माने जाथिनि हारिनि खामानि मावनायहा जाहाथे लोगोसे नांजाबफानानै खाथि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनायखौ जों लुबैयो थ' गासैबो प्राइमारिफोरा माने गुदि आफादफोरा एखे नङा खायफाथ' एकदम गोलैसोनानै दं जेनेबा घरामारि बेवहाय राव रुङा बेयाव सिगां बर' बिजोंनि फरायसालिफोर दंमोन दा गंसेबो गैला बे हिसाबै बाबारिया उथिलांनाय समाव माबा थासारियाव फैदों बे हिसाबै नाहरबारिया गंनैल' एलपि स्कुल दङ हाइ स्कुलथ' गैखायानो बेवहाय बे हिसाबै टेस्टफोराथ' गैखायानो रावनि जेंना आरो फोरोंगिरि जेंनानि थाखाय फरायसालिफ्रा थैनाय लामायावहा थांदों बे बिथिङावहाय जों सिगाङावनो थांखि लाखानाय दङ जाहाथे बर' बिजों स्कुला थाया जानो हागौ जाहाथे जों माने गाव न'खरावहा रायज्लायनाय जाहाथे बर' रावा थांना थायो बेखौ बे हिसाबै जों सिगां थांखि लानाय हिसाबै बिखेखै घरामारिनि जा जाय जेरावहा माने असमिया रायज्लायो बेयाव थांनानै बिखेखै बे बिहामजोफोरखौ लानानै जों एवारनेस प्रग्राम लानानै जाहाथे न'खरावहा गावनि गथ'खौ बा गावनि हौवाखौ माने गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन